Hai लोगोफोर, वेलकाम बेक टू माय यूट्यूब चेनेल। आंनि सन्जना ब्लग यूट्यूब चेनेलाव आरो फिन खेनसे बरायनाय थाबाय। दिनैनि भिडिअ'आ जादों दिनै जोङो कलेजनिफ्राय मोनसे प्रजेक्ट लानानै उदालगुरियाव थांनायदों आरो ओमफ्राय बेयावनो थांनायखौ नोंथांमोनखौ एसे शेयार खालामनो सानदों। स' नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय भिडिअ'खौ। भैरबकुन्द'आव थांनो ओंखारदों आरो कलेजनि मोनसे प्रजेक्ट लानानै भैरबकुन्द'आव थांनाय फार्स्ट टाइम दिनै भैरबकुन्द'आव थांसिगोन आरो थांफेरखायाखैमोन ओमफ्राय मोजां होननाय खोनादों ओमफ्राय नायनोसै दिनै थांनानै रेलाव। स' नायनो मोनदों आं दानि कलेजाव मोनफैना दंखायो ओमफ्राय लोगोफोर फैदों लोगोफोरखौ नेनानै थांनोसै। गारिया मोनफैथ'वाखै जोंना। नायनो थांदों दिनैनि भिडिअ'खौ जा हायो एसे भैरबकुन्द'नि भिउखौबो देखायनो नाजानोसै। स' बिदिब्ला भिडिअ'खौ दिनैनिखौ नायलांबाय थादों। लोगोफोर फैगासिनो लाजिनो इसोरो भिडिअ नुजानो, ओंखायनो मोखां खोबथेबाय थायो इसोरो। गारगाथोंसै नुखाबाय नोंखौनो फार्स्ट। रिसर्ट मोनबाय। जोङो नैयाव हाबदोंमोन, नै स्कुलाव हाबदोंमोन जोङो खनसे फैनायाव। बिथिं उदालगुरि ओइथिं थांबाथाय टंला, टंलाथिं बिथिं टंला मोनो। स्ट्रबेरी दायो जि मोजां मोजां मोनफैबाय। फैयै मोनफैबाय जों भैरबकुन्द' पाहारखौ नुबाय। मोनफैबाय फाइनालि मोनथारसिगोन नामा? मोनबाय दे पाहारा गस्ला फानसो दिनै ओंखारसै इयावनो। Bukan bisa bukan, kamu lami sih deh, bisa tuh deh. Angkau lu nggak ngerang ngerasakan deh. So bisa kayak gini nih, hotel. Nah, malah kumla बैग्रि फानसो दे. नोंबो जाबुजा जोंबा दं माला जोंबो खानानै दा फाननांगोन इयाव बैग्रि खानानै।
Anh nói gì của nhà mình con này đâu này cũng là sẽ để yang kan sih dile halang aku mau di garis ya. Aku bukan macam siapa main di kelas. Ini loh sih enggak pernah. Siapa yang doi bipahar tu? Tahu macam ni suruh apa? Suruh beli baju ni dah. Oh, ini lek lama, ini lek lama dah. Ini kurang kurang leh. Itu sana, itu sana. Maka ini nak sendiri Rainu. Rainu mana? Mana siapa lagi ni dah? Gor khaja dia. Siapa sangka? One house na mai be one house. One house. One house. Atau pergi minum sini lah. Oi, hai Ana. Hai guys, tap subscribe kamu besti dia channel subscribe saya kena. Ompray madinang dah saya nak. Or bukan anda makin tu project kita kan pada marah kom diri kena kom nama dah. Mati aku lah senang me. Serba berpoin apa poin agan jadi biopik. Sebab macam lugu percaya ke ompray ni semua. Baik dorong orang baik ada. Baik dorong foto lalu saya menyesal. Ini udah tak ini. Viewer sih macam kamu belum apa di Indonesia. Madinang dah. Madinang dah. Mana? Jangan pernah musang nama tu. Musang nama siapa ni? Iman musang saya kau. Ini malah gilis sudah semua gilin.
माबानिफ्राय जों आंखौ गाखोनि Iya. दे नोंसोर ओंखारदो जों गाखोलायनोसै आं होनो हानाय नङालै गाखोनि दे बे गथ' गोरलैफ्रा मायाव गाखोलाबायदो गथ'फोरनि गेलेनायावनो ओइ गथ'फोर गेलेनायाव मायाव गेलेलाबायदो नोंसोरो Hai Songko. Woi, top 6. Berat mansi jada, berat. Finally दिनै बे दलङाव गाखोनो मोनसिगोन जोङो मालायखौ गाखोलायसिनो थायोमोन जों ना Ayo. Dah, nih udah sampai. YouTube channel habis mana? Manda? Ya, kamu. Puska ganti Puska. Nah, goथाव bा नंगौ नङा माबायदि? Puskaखौ दायो जासिगोन दसे बेरायबावनोसै. नै बैग्रिखौ माबा स्रेम जानो मोजांथार. Project lagasnya logoफोर ओमफ्राय बैथिं आरो सोंबावनो नागिरदों प्रजेक्टआ जोबबाथाय आरो नायबाय थादो लादोब्रा दे होनना हो होमबालाय सान्दुं दोनबा खोन्थानै Subscribe खालामना हो होनबा दै लोंबायनाय मेंनानै बेसेराफोरा थाबाय Ayo, betul kan karena gue dari sana lalang ke sana.
10 টাকাল'सो प्रजेक्ट खालामखांबाय लोगोफोर ओमफ्राय दा थांबाय थानोसै ओमफ्राय जालायनोसै ओमफ्राय दसे जिरायनोसै ओमफ्राय थांनोसै खेला से बियो खेला लटारी खेला Komai dia bang, komai dia. Destra dan lugi sebaiknya jengna gostia. Ini saya mana? Dia bertapa.
भिडियोको बेखौनो दोनथ'नोसै